डिफाइ फोरोंनो बिले কি কৰিছে মোক ফুটবলৰ নিচিনা हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय सोनाफोर बियो दायो टिलिपारानि केम्पेन आरोना बेवहाय ओमफ्राय एसे दावराव जादों आरो मानि थाखाय दावराव जादों मा जादों बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे नोंसोर नायलांबाय थागोन बेवहाय जायगायाव टेक्स लानायनि एसे दावराव जादों आरोना जेबो जाहोन बुंजाथ'ला रायलायथ'ला नायलांबाय थाबानो जाबाय होमबानो बुजिगोन दे मा जामारदों गथ'निया नैबे बुजानाय सारा SDPO सार मोनदों डिफाइ फोरोंनो बिले गेटनि अबस्थाखौनो एकदम माने नेसेस गासैबो बुफायजोब्बाय आरोना ओमफ्राय आंथ' थाङाखै बोराय डिउटि दंमोन नालाय ओमफ्रायो गासिबो थांजोबखादों थानानै स्टाफफोर ओमफ्राय बोराया भिडिअखौ बानायदोंमोन आरोना ओमफ्राय बाखिखिनि मेरला भिडिअ बानायनो मोनाखै बोराया मानोना डिउटियाव बेस्थ'मोन नालाय जाखिनि हायो भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय एसेखिनिखौनो आंखौ हगारनोबा होननानै होनायखाय आं माने हगारनाय जादों आरोना ओमफ्राय एसे नुखाबाय निउसावहाय नुगासिनो दंखायो नै एकदम थेर बेथेर जाजोबथारदों आरोना बायजोबदों थाना खरीद के रखा है पुलिस वाला क्या करेगा गवर्नमेंट का लेवल लगा हुआ हम लोग का अपना लेवल लगा कभी बाइक खरीदा होगा अपना पैसा से उससे पूछिएगा तो सब बाप का खरीदा हुआ हम लोग 3 बार मोर नाम रफिकुल इस्लाम घर भुमराबिल थाना गोसाईगाঁও মই এতিয়া পুৱা 5টা মান বজাত তেলিপাৰা টোলগেটত আহিছো টোলগেটটো জাস্ট পাৰ কৰিছো মোৰ আগৰ গাড়ীত কি হৈছে নহৈছে মই একোৱে নাজানো আগৰ গাড়ীবিলাক ৰখাই ৰাস্তা ব্লক কৰি দিছে মই গাড়ীৰ পিছত গৈ গাড়ী ৰখিছো আৰু লগে লগে এইফালে টোলগেটৰ যিমান কমসে কম 20-30 জন মানুহ একেবাৰে গুণ্ডাৰ নিচিনা দৌৰি আহি এই আগৰ গাড়ীৰ ড্ৰাইভাৰটোকো মাৰিছে মোকো বহুত বেয়াভাৱে মাৰিছে টানি চিৰিছে আপোনালোকে চাওক এইবিলাক চিৰি কি কৰিছে মোক ফুটবলৰ निसिना शॉट मार यहाँ पर मार पे फेंक दिया था इस मार्च में ठीक है अच्छा मैंने मार के उसको मारा मैंने जिंदा हुआ था जस्ट उसको अधमरा मार के मारपीट किया था तो बाइक चलाने वाला कोई आया नै लोगोफोर गाड़िया बेनोमोन आरोना
ओमफ्राय बे गारिखौहाय रावखौबो लांहोआलासे उनाव बोरायखौ लांहैयो आरोना थानासिम बादि लोगोफोर देहा बांद्राय मोजां नङा गगा मोनदोंना आङो ओमफ्राय भिडिअखौबो हगारनाया लेट जाबाय आरो दा ओमफ्राय मानि थाखाय जादों निउसावबोथ' खोन्थाखादों माने गारि लाखिदों माबा दादागिरि टेक्स जानाय बिदि होनदों आरो दा ओमफ्राय मोजाङैथ' आं मिथिजोबला ओमफ्राय बोरायाबो डिउटि दंमोन नालाय बेयाव थांदों माने भिडिअखौ बानायनानै आंनो होफैदों आरो दा हगारनोबा होननानैहाय ओमफ्रायो गावबो थाजोबनो मोनासै आरो दा SDPO सारखौ बुदों दा माने जेनेबा राजसादावहाय बुनाय जादों आरो दा बेयाव हमनो थांनायावहाय जेनेबा मानसिखौ बोना लाबोनायावहाय बेयाव बुनाय जादों आरो पाब्लिकफ्रा मा होनो ड्राइभारफोरा 30 जनसो दंमोन बिदि होनदों आरो दा ओमफ्राय बाखि माखासेफ्रा पाब्लिकफ्रानो बिदि होनदों आरो ओमफ्राय बांसिनानो बे टिलिपारानि टुलगेटआवल' जायो दै दावरावआ ओमफ्राय दस्रा टुलगेटआव खोनाया आरो दा फाटगाव टुलगेटफोराव बेबायदि खोनाया ओमफ्राय बे टिलिपारा टुलगेटआवहाय मानि थाखाय जादों आंबो मिथिला आरो दा थायोना बिदिनो साइडनि एसे दादागिरि खालामग्राफोर आरो दा बिसोरनि थाखायबो जायो जिखुनु SDPO सारना माने बिदि खर'आ गावदों दा ओमफ्राय माने SDPO सारखौ बुनाय एसेथ' नुदों नोंसोरो ओमफ्राय माने क्लियारलि गैजोबा आरो दा आंनावहाय मानो होनबा बोरायना आलादा डिउटि जाबायमोन नालाय ओमफ्राय बेयाव थांनायावहाय माने बे खिथिखौहाय लानो मोनासै आरो दा बियो ओमफ्राय जायफोर बुदों बिसोरो थानायाव हमना लांजोबबाय खोमा दा 10 जनसो आरो दा बेबायदि माने आं मिथिनायाव आरो दा आंबो एसेबां मिथिजोबा ओमफ्राय भिडिअखौ लेट हगारनाय जाबाय आरो दा मानो होनब्ला आंनि देहाबो मोजां नङा ओमफ्राय खामानिबो दंमोन मिटिं दंमोन आंहाबो ओमफ्राय बेनिफ्राय लोगोनिबो हाबा दंमोन आरो दा रिसिपसन बेयावनो माने एसे टाइमफ्रा मिलायलायासै आरो दा आं भिडिअखौ थाब हगारनो सानदोंमोन गगा मोनबाय थादों दा बेनि थाखायनो गाराङा एसे आलदा खोनादों दै ओमफ्राय जिखुनु मा होनो भिडिअखौ लेट हगारनायखौहाय बायदिसिना कमेन्टआव दाहोथों दै आं माने जास्ट हगारनो गोसो जानानै आङो भिडिअखौ लाखाबाय जखन हगारनोसै लेट जाबाबो होननानैहाय हगारनाय जाबाय आरो दा बेखिनियानोसै लोगोफोर जाखिनि हायो सेयार खालामना होबानो जाबाय आरो दा नोंथांमोना निउसावथ' होजोबखानाय आरो दा बेखिनियानो दे बाय